खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो भट होनायनि सिगां आं बे भिडिअखौ बानायग्रोबाय भिडिअआ जाहैबाय मा लोगोफोर दिनै मोनायाव माखासे जाथाय जानानै थांबावबाय दिनै मोनायावहाय जेनाखि लैहोर ब्रादार बिथांनि न'आव एटाक खालामदों आरो मिथिनो मोननाय बायदिबा लैहोर ब्रादारा बुंनाय बायदिबा आरो फिन दिनैनो हाग्रामा महिलारि सारखौबो एटाक खालामदों दा बेखौ बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला इउपिपिएलनि मावथिफ्रा इउपिपिएलनि कर्मफ्रा एटाक खालामदों होननानै बिथांमोनहा बुंदों दा बाथ्राया बेसेबां सैथो आं मिथिया नाथाय थांनाय दाखालि मोनायावबो जों नोंथांमोना नुखाबाय प्रहलाद आदानि न'आवहाय जेनाखि अन्थाइ खुबैनाय बिनि न'नि ग्लासा बायनाय बेखौ नोंथांमोना नुखाबाय ओमफ्राय दिनैबो आरो फिन मोनायावहाय थांनाय हराव मथा मथि 10-12 खानसो गारिया फैदों होननानै बुंदों बिथां लैहोर आदानि बुंनाय बायदिब्ला दा बे 10-12टा गारिया फैनानै दिनै मा होनना बुंदों लैहोर बसुमतारी न'आव अन्थाइ खुबैदों बिनि बलेर' गारिखौ अन्थाइ खुबैदों बिनि ग्लासा बायदों नोंथांमोना भिडिअखौ आं दा होनो नाजागोन दा बेफोरबायदि थासारिया जोंनि गेजेराव मानो जानो मोनखो बिटिआरनि सुक्ति गोजोन सुक्ति जादों होननानै बुंदों नाथाय गोजोन सुक्ति जासेयावबो जोंनि गेजेरावहाय बेबायदि थासारिया जानाङामोन जों बेखौ बुजिदों नाथाय दिनै लैहोर ब्रादारा बुंनाय बायदिब्ला बिथां लैहोर ब्रादारा बुंदों कि नोंथांमोना बेफोरबायदि अन्थाइ खुबैनानै हिंसानि खामानि मावनो हायोब्ला नोंथांमोना बुंनो हायाखै कि इन्दिबि आदामोनहा दिनै जोबथेसालियाव जोबजानानै दं बिसोरखौ मानि थाखाय दासिमबो थांनानै बख'हैयाखै बेखौ बख'हैनायनि खामानिखौ मानो मावाखै होननानै बिथाङा फोरमायदों दा बुंनो हाला लोगोफोर थासारिया सोर खालाममारदों दाखालिबो जों नुदों मैया जों नुदों कि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा प्रेस मिटआव होफिनदों कि बिथांमोनहा गावसिनि प्लेन पलिसि कनस्पिरेन्सि इउपिपिएलखौ बदनाम होनो थाखाय बिथांमोनहा बेफोरबायदि जाथायखौ खालामदों होननानै बिथांमोनहा फोरमायदों थ' इलेक्सननि दोहौआव बेफोरबायदि खालामनानै खुनु जेबो प्रफिट जाया जेबो लाब जाया बे मोनसे खोथा सोरबा जुदि कनस्पिरेन्सि खालामदोंब्ला बा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रानो खालामथों मानिना लाबाय आं नाथाय बिदिजों जेबो प्रफिट जाया जेबो लाब जाया बेफोरबायदि खालामनानै माने सोरबा देरहागोन बेबायदि जाया नोंथांमोना मिथिखागौ ओंखायनो आं खावलायदों आरोना दाथ' नोङो खालामनानै मा मावनो दिनैथ' भट जाबाय नङा होमबा दिनै टार्भेस्टनि जोबथा भटआ दिनै जाबाय दा बेवहाय जुदि खालाममारदोंबाथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जेखौ जों सान्थि होननानै जोङो लुगैदोंमोन ओरैथिं जेन'बा दरं उदालगुरियाव जेबो दावराव दावसि जायाखिसै दिनै जोंनि क'क्राझारावसो मानो जादों ना क'क्राझाराव दैदेनगिरिफ्रा बुरजाखाय क'क्राझारफ्राव लिडारफ्रा बुरजाखाय जाथाया जाबाय नामा पलिसि मेकारफ्रा क'क्राझारावनो नामा ना माब्रै दा मोनसे दुखुनांथाव जादों आरोखि ना आङो भिडिअखौ नुनाय लोगो आङो ओंखायनो सानदों आंनि भिडिअ बानायनायनि मेन उद्देश्यआ बेसो जे मानोना जों लुबैया माने दावराव दावसिनि गेजेरजों भट देरहानायखौ जों लुबैया सोरनि भटनि मुङाव सोरबाया जेन' बुजाथों जों लुबैया भटनि मुङाव सोरनिबा जिउआ जोबलांथों जों लुबैया भटनि मुङाव सोरनिबा इमेजआ गाज्रि जाथों नङा होमबा देरहानांगौआ देरहाखादों दिनै फालिफोरखौ मा बुंनानै मा बाथ्रा होनानै मा प्रतिश्रुति होनानै नोंथांमोना देरहानो हायो बे नोंथांमोननि बाथ्रा नोंथांमोना देरहाखागोनखा नाथाय जोङो दिनै थारिखआव सोरखौबा बुनाय सोरखौबा सोनाय सोरखौबा माबा मोनसे खालामनाय बिजों मा जानो भटनि मुङाव जुदि सोरनिबा जिउआ जोबनांगौब्ला बेवहाय सोरनि लाजिथाव बाथ्रा जागोन भटनि मुङावनो सोरहाबा जुदि माबा मोनसे रान्दि जानांगौ जायोब्ला भटनि मुङाव सोरबा जुदि बालन्दा जानांगौ दङबा सोरनिबा बर' बिमानि फिसाया जुदि दिनै रुंसारि जानांगौ जायोब्ला बिनि दायनिगिरिखौ सोर लागोन दैदेनगिरिफोर लानांगौ जानानै फैयो स' गथिखे कनस्पिरेन्सियानो जायाथों मानो बा खालामथारनायानो जायाथों जे मा खालामथारबायानो जेनेबा इउपिपिएलआ खालामबायानो उनाव जुदि बेफोरबायदि खालामलाया आरो इलेक्सनाथ' नोङो बोसोरथाम रानिं इलेक्सनखा दा नों एमपि इलेक्सन फैखाबाय नै आरो नेक्स्टआव जोंना बिटिसि इलेक्सन फैगोन अब्ला दानो जुदि बिदि जायोबा बिटिसि इलेक्सनाव मा जागोन बे मोनसे सन्देह फैयो आरो बिटिसि इलेक्सननि उनावनो फिन आरो नेक्स्ट बोसोराव जोंहा मा जागोन एमएलए इलेक्सन जागोन अब्ला बै एमएलए इलेक्सनावबो जों बिदि जागोन नामा थासारिया अब्ला जों दिनैसिमबो जुदि इलेक्सनखौ गेलेनो रोङा होननानै आं बुंनांगोन इलेक्सनखौ गेलेनो रोङा जोंनि मानसिफ्रा जुदि जोङो इलेक्सनखौ गेलेनो रोङोब्ला इलेक्सननि मुङाव सोरखौबा बुनाय सोरखौबा धमकिनाय सोरनिबा गारि माने बुखुनाय बेफोरबायदि गाज्रि जेन'बा गियानखौ सोर फोरोङो दैदेनगिरिफोरा रावबो फोरोङा जानांगौ दैदेनगिरिफ्रा सोर फोरोंगोन सोरखौबा बुनो सोरखौबा सोनो सोरखौबा बुथारनानै गाव भट देरहानांगौ सोरनिबा जिउखौ लानानै गाव देरहाथारनांगौ बेथ' जानो हाया मालाबाबो आरो आं सानो दैदेनगिरिफोरा बेखौ थिना बावहाय आंनि मोनदांनाय बायदिब्ला माखासे मा होननानै बुङो
गोरलै गोरलामफोर थायो बिसोरनो बेफोरबायदि खामानिखौ मावगोन होननानै आं सानो आरोना ओंखायनो आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बे बाथ्राखौ फोरमायनानै होबाय खारन दिनैनि थारिखाव जों रावखौबो गिनांगौ लाजिनांगौ गैया मानोना नों गावनि जेनेबा मोन्थायखौ गावनो होनो हानाय नाजानांगोन जों सोरनिबा धमखि दामखाजों होनांगौ दरखार गैया मानोना जों बयबो बुजिनो हायो जों बयबो साननो हायो गतिके गावनि भटखौ आं मोनदांगोन आंनि गोरबोजों आङो सानगोन कि आं सोरनो होयोब्ला थासारिया मोजाङाव फैगोन स' बेखौ नोजोर होनानैसो बयबो भटखौ होखायो दा बेवहाय जों सोरखौबा बुलायनांगौ सोरखौबा बुथारनांगौ सोरखौबा सुथारनांगौ जों भटआ देरहाया मालाबाबो आरो बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ जोंनि मानसिफ्रा लानो नाङा बेनिखायनो आंनिफ्राय खावलायबाय बेफोर थासारिया जाया आं मानो थाखाय बानायदों होनना बुङोबा दा एमपि इलेक्सन नेक्स्ट इयाराव फैगासिनो दं बिटिसि इलेक्सन बा बिटिसि इलेक्सनाव माबोरै थासारि जागोन दिनैनि थासारियाव जुदि बेफोरबायदि जाखादोंब्ला आरो नेक्स्ट जोंनि आरोबाव रानिं जाखाबाय बिटिसि इलेक्सननि उनाव आरो जा एमएलए इलेक्सन फैगोन बा रानिं बे इलेक्सन फैबाय थानाय समाव जोंनियाव मा जागोन बिदिबा दावराव दावसिबा बे आरो मोनसे सोंखारिजाथाव लाजिथाव जागोन ओंखायनो आं खावलायबाय बे थासारिया जेन' जाया आरो बेफोरबायदि भटनि मुङाव जोङो बुलाय सोलाय जाया बेखौ आंनिफ्राय खुथारै गोरबोनिफ्राय गोरबो बिखानिफ्राय जोंनि साफ्रोमबो बर' माहारि एबा बर' दैदेनगिरि लिडार बयखौबो आंनि खावलायबाय प्लिज सारमोन जेन' सान्थियै जों इलेक्सन गेलेयो आरो रावबो कनस्पिरेन्सि खालायलाया पलिसि खालामलायनानै सोरखौबा निन्दा होनाय सोरखौबा ब्लेम होलायनाय बेफोरबायदि खामानिखौ मावलायलाया आं बेखौबो आंनि थोरनिफ्राय खावलायनाय जाबाय आरोखि थेंक इउ